যতননো সানজা কাহাম যত লাইভ ত্রিপুরা হাস্তিনি যত ত্রিপুরা সালুক রokno ani hamjak maltei ani khapangni hambaya pharo ang tini kisa live norbai koksa nahi phaijak network problem ni bagai kisa problem sir kahamda D'issues jamatia kahano previous depot my hello sir যতননো সানজা কাহাম তিনি নরকবাই কিসা লাইভ ফেমানি কারণ কেমন সে যে কিনি जोंनुखा फेसबुक लाइव ते गोबांमा ससियेल मिडिया गोबांमा निउज चेनेल नि बिसिंतै जे तिनी पेली सेकर राजप्रसाद राजबारियो आईएनपीटी ते तिप्रा मथा हिनै tabuk INPT te tipra motha hini alka khlai te tonglak abo thansa ngui kaisa bodol ungsinai abo nukha tini bubagra je press meet khlaimani abono nugui belaikino khaksangma mano je जों पार्टीनो तरजागियावै दफानो तरजागै दिनै आईएनपीटीनि गोबांमा आदं रक हाइकेबा कुचुक आदंनि बरक रक दिनै प्रेस मिट खालायै जे आमाहायखे थानसा खालायनानै थानसाखै सामं खालायनानै नो याप्रि सेमानि बागै आं खाखायो आं पार्सनेलि खाखायो आनि मते जों जत तिप्रासानो थानसा ओंथाय पार्टीनो पुसनो तरजागियावै जों जेकुनु राजनीतिक बदल खालायखांके जतनो जानजानि राजनीतिक बदलनो कुचुक साखातलांनानै मुचुंगो आबो साइमानो हायपानो त्रिपुरा हास्तिनि राजनीतिनि चेहारा हायकेबा त्रिपुरा हास्तिनि जे गणतंत्रनि राय देवो के जों चिनी बरक बेलाय कम मनि बागै जों अदागा पलिटिकल पावर बो जों फुनुगै मानलायलिया कारण साइमानो जतनो 60टा विधानसभा कन्स्टिट्युएन्सिनि बिसिंगो तिप्रासानि बागै खातिजाक मात्र 20टा के जों 20टाव पर्यन्त जों तिनि थानसाखै सामं खालायलाय मानियाके चिन्ति प्रसारकनि थिनां भबिष्यत बेलायनो हामियांनाय आबो जों साइमानखा ते साइमानो आं निजे पार्सनेलि बे आगिनि सिमि राजनीति खालायनाय बरक गैया पिया दफानो मोथांथानि तिप्रालेन्डनो हामजागै जों याफ्रि सै फाइमानि दिनै आईपीएफटीओ हाबै आईपीएफटीनि खरकसा एमएलए आं आबोनो जत लुकरनो साइमानो पिया जों तामुनुक जाखा 2018 वो चौंबारियाव खोप्लाय माने यागुलो 2021 एडिशननि चौंबारि उनखा लाइथां जाक नरक बेबागनो साइमानो जों अ चौंबारियाव तामुनुक जाखा कै फेब्रुवारि 19 तारिखो जों बुबाग्रा तिप्रा मथाबाय थानसांगै हायनो हाय तैसे थानसां फिया कागलाई फेमानि कागलाई फेमानि तांनि कागलाई फाइया अब त्रिपुरानि जत लुकुरक जेसा राजनीतिक बदलफोन खालायथुं आईपीएफटीनो जाजागलियानि बागैनो दिनै आईपीएफटी रक जे जागाव तंना नांमानि आ जागाव गरैखा के ताबुक नायना थांखांके जेबाबे गोबांमा राजनीतिक बदल चिकन राजनीतिक बदल tabuk bubagrani yaktui thansani lamao
जे थांलाय दंमानि आबो बेलायखेनो जामानिखौ आंनि जिबो मुचुंमानि आं बेलायखेनो ट्राइ खालायखा चाइतखा जे जों बबाग्राबाय थानसाखाय मिलि चंबारी थांनाय एदिसे चंबारी बादायलायखांके कुनु राजनीतिक बदल बेसेकांगो आगुगै फाइनानि क्षमता दंला खम फियाबा तामनि बागै तिनि आमतै हाइखेयै कागलायना आंखा थानसांलाय मालायनि आंखै आं वानसुगो आं मने खालायो जे सिनि पोस्ट सिनि पोजिशन न जों तरजाक लायो न तिनि अमतै हाय IPF तिनि बरा दुबि हाय केबा IPF तिनि तलाव कलायमानि कारण आमनो उंखना हिनै आं वानसुगो कै जों थानसांखाय थिनांगो आं आशा खालायो जे IPF तिनि सिनि कुचुक साकानि कुचुक बेरेमनि जत लिडार्स रकबो वानसुगतुं जे जों थानसा बाहायके इंनानि ते थानसानि प्लेटफर्माव जों बाहायके फाइमानानि के तिनि खरकसा वन मैन वन पोस्ट उंथुं इंना नांनाय दिनै सिनि त्रिपुरा हास्तिव जों नुखा ते बुबाग्रा CM इंनानि हिनै जे कक रिमानि आबो बो लुकुरकनो थानसा खालायनायनि बागै बो CM पोस्ट रक पर्यन्त नाहालिया आबो जों नुबै सोलोंथाइ खालायो जों फलो खायना खालायो बनो के जों आबनो फायदि आ जागा पार्टी न पोस्ट न तरजाक यावै जों जतनो थानसानि लामाव उंनानि उंथुं आबो आं जतनो न कयनानि मुचुंगो दाबुबो गोबांमा राजनैतिक न तरजाक लायै जे बेसेकां चंबारी रगो बाहायके गोपलायनानि आमनो सिमि वानसु यावै जिनि त्रिपुरा सादो फारकनो लामप्रा देब बर्मा सार नुंबो जयन खालाय सिदि बरमगोनां लामप्रा देब बर्मा जयन खालायदि हिमा बाया कारण जों जत्तसे जयन मांनाय एकेबा जों जत्तसे थानसा मांनाय आरो कायसा राजनीतिक बदल जयन खालायखांखायनो जत थानसा इंगै थांका आमो हाया जों जत लुकुरकनोसे कयना नांनाय ते कयि दंगो ते थिनांगोबो जों थानसानि लामानो हिमथाय खालायो ते हिमनाय कै ताबुक जों नुबै दंगो जे त्रिपुरा हास्तिनि जे राजनीतिक जे चेहारा ओ जागा जों 20टा सीट त्रिपुरा सानबागै खातिजाक ओ 20टा सीट बाय जों पलिटिकल पावर त्रिपुरा सानियागो फायसु गया हायनि बागैनो तिनि त्रिपुरालेण्ड न जत हामजागै IPF टिओ बुद्र लायखा IPF नो क्षमताव तुबुखा के कयेकजन सान बोलं त्रिपुरा सा थानसा न केबो हामजागिया निया त्रिपुरा मथानि मेम्बार्स रक्सी IPF नो दाना मुचुं जागिया नासरि जाग आमति गोबांमा चंद्रसारनि वानसुकमा ठीक न आव तामिनि सानाय जों बरम मारिलायनाय खरकसा बाय खरकसानो जों थानसानि मारियो फायनानि हिंखाय बरक बननाया बो बरक हामिया बो सिनि पार्टी फायके नस्ट्रंनाय आमते हेरा गोबांमा बरकनि मानो फिया आनि वानसुमुखाय अमहाया आं निजिनो निजि साक न सोलायना नांनाय रेक्टिफिकेशन खालायना नांनाय हिंखायसे बुइनो जों साय मानथुगो साथगो फिया निजि साक रेक्टिफिकेशन यावै निजि साक बदलक जागियावै शुधु पावर न हामजागै शुधु पोस्ट न हामजागै दंगैले जों दफानो फियावै मानिया SK त्रिपुरा सार नों सिमिनो IPF आं सिमिनो सामुं गाहाम खालायो आमो हाया जतनो जानजानि मानथै जतनो सामुं खालाय दं सामुं खालाया केबो गरै
tamo IPFT tamo INPT tamo Tipra Motha tamo CPM tamo Congress যত লুকুরকনো সামুংখ্লাই দङ दफानि बागैनो फियाबा जानि लामाओ मांनो सामुंख्लायलै दङ थानसाकै सामुंख्लायमाइया आमसे सबसे प्रब्लेम खाओ मुचुंमा दंना नांनाय तिनि IPF ti rokbo keba INP ti rokbo keba Tipra Mothani leaders rokbo TPF ni fanungthung joto lukurokno nayo thansakai tongnani thansakai samungkhlainani phiaba bukuk baisimi dialogue baisimi thansa hinma bai ingya जों practically khai phunu nangnai जों आशा खालायो आं personally joto leaders rokno निजी साक-साकनि पुसनो tor जायगायावै निजिनि position no tor जायगायावै जों थानसानि मारियो हिमना नांनाय जों दिनै IPFT जेबाबे 28टा सीटनि बिसिं एकटा सीट बानो जों पास खालायमानलिया आबुनि कारण आमन अंखना जे जों थानसानि मारियो याप्रिसेयै आ सेमानिनो जों तेइसे फिरगै तुमानि आबुनि बागैनो IPFT नि दिनै अमहाय बरादुबि अंखना हिनै वानसुगो के फायदि जों कयनाय जे दाबुबो जरा तंखो जों बोसोगांनि थानसानि लामाओ हिमथानि जत लुकुरकनो जत लिडार्स रकनो बोसोगांगो आगुइ फायनि हिनै आं वानसुगो ते जेकुनो जागाओ वन मैन वन पोस्ट जैसे कैपेन उंगन नांगो कारण खरकसा बरकनो 2-3टा पोस्ट तुयै सामुंख्लाय दंहांकै सामुंख्लायथानि केबिं मुं फायो हायनि बागैनो जों वन मैन वन पोस्ट उंनानि नांगो ते त्रिपुरा हास्तेओ त्रिपुरा सारावनो मोथां लांनानि कायसानो लामा आबो त्रिपुरा लेन अब बेबाग लुकुरं सायमानो कै त्रिपुरा लेन थुं ग्रेटर त्रिपुरा लेन थुं आबो एकैनो कक जों बोसोगांनि ग्रेटर मादेमान ग्रेटर त्रिपुरा लेन मादेमान ते त्रिपुरा लेन सयलेन ग्रेटर त्रिपुरा लेन मादेमान ते त्रिपुरा लेन ग्रेटर त्रिपुरा लेन आबो एकैनो कक आबो जानजानि राजनैतिक बदल कायसाते कायसा न सिलजावै सालाय खांके गोबां ककनो फायनाय हिया दिनै कायसा लामाओ एकेबा थानसानि लामाओ हिमै जों जुदि सामुं खायलायमान खांके जों अबশ্যই चिन त्रिपुरा लेननो जों गारि मानन आमसुगले आं बिसास खायो हिया आलादा आलादा लामा हिमलायै इलेक्शन पुरु जितिलायै इलेक्शन खालायलायै जानजान नेतानो चुज खायै मन्त्रि चारिनानि एकेबा MLA चारिनानि MDC चारिनानि अमसिमि नाहार मुं दंखाकेले चिनि त्रिपुरा सारो थिनांगोबो जों जे ताबुक दुखु मानै दंमा हाय थिनांगोबो जों आमते हायकेनो तेबो दुखु माननाय हायनि बागै जों दिनै IPFT नि जे अबस्था उंखा आमते थिनांगो ता उंथुं आबनो जों मावान सुगनाय हायनि बागै जों बेबागनो जत लिडार्स न थानसा अंगै सामुं खायथाय IPFT नि बुखा गामसा तिनी जतनि खावनो दंगो लुकुरकनि बागै सामुं खायनानि जों तिनी नुगै दंगो चिनि ताखुक EM ताबु खरगनुइ राजेश त्रिपुरा बाय चिनि ताखुक सुहेल borok dijini escort पर्यन्त याकारै आ escort नि जे रां रक फाइमानि आ रां बाय गामि आमसायो तुइ मानैया लामा हामि आमरक चिनि बरक सुबाजाब थुंनि बरक जे escort याकार मारगनो जों बरकनो ग्रेन्ड सेल्यूट मा खालायो लिडार्स संकै जों आमा हायनंना नांनाय सुहेल बिनि पुइला MDC नि जे बाता मानमानि आबनो बिनि आमसायनि लुकुरकनो bo guri borokno chubasu khalayo a rangbai ke leaders ke amti he leaders sung ma khainai buino leaders maneno buino bahaikai ang subaiman buino subanani jaga bo jaga amo herutuk tongnai rokno sini asol leaders ni wansugna nangnai ke amono जों थानसानि मारियो जतनो फायदा नांनाय नांखाके जेसेबानो registered recognized राजनैतिक बदल हिनिपान तंगै तंथुं हायफानो जों थानसानि मारियो एकेबा थानसांगि सामुं खालायमाय आंखाय जों दाबुक
IPFT ni गोबां नेता रकनो बुई गोबां कक सावि दङ जे ताबुक गणमुक्ति परिषद नि नेता रक हायंगि थांका कक सारा गया तिप्रालनि कक विधानसभा सारा गया कक रक गोबां चिनि तिप्रानि तिप्रासारक सावि दङ के आकक तो जत कुबैया कारण जों तिप्रालनि कक विधानसभा सावि दङ हायफा नरक सायमाना विधानसभा 60 जनानि MLA नि बिसिं मात्र 8 जना MLA से तिप्रालेन हामजागनाय के जों कयनाय जाबुक जे MDC इंजाक सिन 18 जना थानसानि मारियो हिमै बुबाग्रानि लामाव हिमै जे MDC 18 जना बरक पुइला सेसना ग्रेटर तिप्रालेन्डनि जे बिल न पास खायै बरक रहनाय बरनो जों हामबाय मायाफारनाय वेलकाम माख्लायनाय जे बरनो सापर्ट माख्लायनाय कारण ओ तिप्रालेन्डनि जे लामा बायथाक आन्दोलन उमबायनो सिन तिप्रासा मा थांजागनाय निचिं वानसुगै दंखांखाय जों केबो राजनीतिक न तर जायगायावै द कुबुइ द फानि कुबुइ सामुङो से जों कुबुइ सामुङो जों यापरि मा सेलायनाय जों जरानि समयावनो जरावनो जों जेकुनु जरा गाहाम जों यापरि मा सेलायनाय सामुं गाहामनि बागै अबनो कयमुं दंनाय जे जों दाबु पार्टीनो तर जायगायावै बोसोगांनै सामुङो जों मा फायनाय बे गोबां लुकुरक आनो दाबु टेक्स खाय दङ सेमसन देब बर्मा तिप्राजुग रक वानसा बाय काइजाक नायरक ST सर्टिफिकेट न स्टक खायनायनि बिजन दा सेमसन नों जे सामानि प्रोविजन करिफानो जों आमो चिनि खाव वानसुक मानि जों खाव मुचुं मानि आककनो जों साखा दिनै एडिसिओ जे MDC थांनाय बरकबो आबनो साजाक आंनि जिबो 2019 पुइला एसेम्बलिफोरनो आकक रकनो पिसामानि गे एडिसिओ जे 100% रुस्टार रक दंबाय मानि आबो रकनो बेबाकनो जों नरना नांनाय कारण एडिसिओ सिनि तिप्रासा दाबो 85% नि एबा बरक दंगै दङ गे जों केप्लें दे बर्मा बुबाग्रा दा नरक बाय थानसा उंगुइ और IPFT दा बुबाग्रा बाय थानसा नांसि किसा साय अब केप्लें दे बर्मा अमहाया बुबाग्रा दा थानसा माने जतन थानसा अ जगा नों बुबाग्रानि दल थानसांनाय IPFT ओ दे थानसांनाय आबो जों साक साक तरजागलाय दंखायंब्ला जों बबैबो खाबाय हामजागमानि दंखांखाय तिप्रासारनो न फियगनानै मुसुङो होनखाय जों जतन जों ईश्वरनि बेसेगां जों नुवायै जों सावमाखायनाय बख्रक नुवायै सावमाखायनाय बेसेगांनि जराव जों आबो नायलायनाय दैचिनि लिडार्स कुसुक साकानि लिडार्स रकनोबो जों कयनाय आं पार्सनेलबो कयनाय जे थानसानि मारिबो हिमनानि बागै गे ताबुक साइमान नरक जतन कोरोना भाइरास एके COVID-19 नि बागै बेलायखेनो सेकेन्ड देव फाइ दङ जतन नगो गाहाम फोरोंखाय दंबायदि ते नगनि हुटिलाय दंदि दाबुक नाइट कर्फ्यू चलिबाय दङ के जेप्लिन जेके दे बर्मा सर नोंखे गुसु ग्रेटर तिप्रालेन्ड न चाजाकनि ओपिनियन किसा सादि आं ग्रेटर तिप्रालेन्ड ते तिप्रालेन्ड जतन चाजागो तिप्रासा मथांजागनाय तिप्रा थिनांगो तिप्रासा मथांजागनाय सामुं के आं जेसानपन सापर्ट लायो ते चाजागो रेस्पेक्टेड तुकुर डन कलय सर प्लीज ट्राई टू अंडरस्टैंड सिनिमुं सामुं गाहाम बेलायनो चिनि ताबुक COVID-19 चलै दंफ्रु केबो मास्क थुइयावै नगनि रक केबो ता नखलायदि गोबांमा गेदारिं कतर प्रग्राम रक थांयै दं मुंखांखाय जावो कारण बरक थैयै दङ हायनि बागैसे नरगतन न कयनानि मुसुंगो बाक्सा गोबांमा हस्पिटाल रक एडमिशन नंजाक जै मानसाक जत लोक रक न जै मानसाक जों सुबाना नांलायनाय जों मन्त्री इंखा MLA इंखा MDC इंखा हिमा बाय
एकेबे EM बुंबाय हिमा बायसिनि जोंनावबो आसुगै दंखांखै सालायगलाक जेबाबे सामुं दाबु केताल सिनि सिख्लारक जारा केताल EM CEM नायरक बरक बो सामुं खाय दङ जों बरक नबो एप्रिशिएट खालायनानै नांगौ जे गुबै सामुं खालाय दं थानि जे सानफानो जतनो गुबै खाबाय जों बरकनो बरकनि बागै इसोरनो जों प्रेयार मा खायनाय बुंनि उमर लगै तनानि बागै खारन बरक दंखांखायनो सामुं गुबै खायखांखायनो जों 50 दफारक जों थांजागनाय सालसा आबो निनि आनि याक फलगै सामुं खालायमाबायनो ओ सामुं रक खालायजागनाय बे फायथागो आबनो कयनाय जत लुकुरकनो गाहाम फोरों दंबायदि जतनो सेफ खाय दंबायदि निजिनि नकनि जत बरकनो सेफ खाय दंनान बागै मास्क थुबनानै हेन्ड सेनिटाइजार बाय ते याग्रक सुनानै अमहायखैनो जों ओ बेमारनि हयते जों मा काटिलायनाय इके आनि लाइफ नाय दंनाय जत लुकुरकनो आनि खाकसांना ते हामबाय ते याफारै आं आनि लाइफ खायमानि मोथाक सिनाय जों वैसे अमहायखै लाइफ रको फाय कक सालायबो केबो हायनो नांमुंया जरा बायरियावै जों नांगौमा जागावसे सामुखौ नांगौ साजेस देबरमा सैकिया थुर हिनै साजेस देबरमा नबा आं कयनाय जों सामुं गाहाम खालायनानै नांनाय बेसेबां याप्रिसेना नांनाय थुर हिनै नोंहानो बरम रिखा आबो दिनै बेपार नों हयतो आनो पार्सोनाली नोंहानो जाजाग एफा नङै मानो आबो नोंहानो जाजाग यांखायथ' आं हिनै दाम खालायनायबा कुनु खालायना करै तबो कयनाय निन आनो एफानो नों बुइनो ते गुबुन बर'नो जलै दंबो नों अमहायखि ससियेल मिडिया रगो अमहायखि कक साखांखै बुइनि दफानि बरक रक मोनैयो आबो मोनै जागनाय ओमफ्राय आसुं सिथुं जतननो आं हामबाय याफारो ते हिनांगो जों तेसा कक साफिनाय जेरि देबो जतन हामबाय गुड नाइट